खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायजों लोगोसे एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन बरायनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां नायनो मोजां मोनोबा एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजोंनो फुंनि समाव नोंथांमोनहा खौरां मोननो हागोन फैगौ 25 अक्ट'बराव बिटिसिआव बन्द थागोन दिवालीनि थाखाय बिटिसिआव फैगौ 25 अक्ट'बराव बन्द फोसावदों बेनि थाखाय बिटिसिनिफ्राय गांसे नटिफिकेशन फोसावदों नटिफिकेशनाव फोसावनाय बायदिब्ला बिटिआरनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो तामुलपुर गासै मोनबा जिल्लायाव दिवालीनि थाखाय बन्द थागोन बिटिसिआव थानाय डिपुटि कमिशनार आरो साब डिभिजनेल अफिसार मावख'फोरजों लोगोसे गासैबो सोलोंथाइ फसंथानफोर आरो गभर्नमेन्ट आरो सेमि गभर्नमेन्ट अफिसफोराबो बन्द थागोन एक्स-एनडिपिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपि मुंनि मोनसे गोदान आफादनि जोनोम चिरां जिल्लानि बलामगुरियाव दादों गोदान आफादखौ जेराव आफादगिरि महरै सिला बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै दानसोरां नार्जारी बिथांनो बिबान होनाय जादों गोदानै दानाय इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपि आफादा रावबो राजखान्थि हान्जा आरो रावबो आफादनि हेंथायै थांनानै खामानि मावनाय नङा खालि एनडिपिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखायल' सोरखारखौ नारसिननो थाखायसो गोदान आफादखौ दानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिदों दि एनडिपिफोरा 34 बोसोर हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन नाथाय गोरोबथानि उनाव आलदा आलदायै खामानिफोरखौ मावगासिनो दंमोन दा जायनाखि बिटिआर गोरोबथा जानाया 2 बोसोर बारलांबाय बेनिखायनो जयैनो सोरखारखौ नारसिननो थाखायनो एनडिपिनि गासैबो फेक्सना ज' जानानै गोदानै आफादखौ दानाय जादों होननानै फोरमायथिदों दा बे आफादखौ मिरुआव दानाय जादों लासै लासै जिल्लायावबो दानाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदियै जि रिहेबिलिटेसन मोननांगौ दं बेखौ दासिमबो मोनफुंजोबनो हायाखै गोरोबथानि उनाव दासिमबो केसफोरा बोखारजायाखै लोगोसे लिडार आरो केडारफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं थांनानै थानायनि राहा जायफोरनिया बैसो दङ बिथांमोनखौ साख्रियाव थिसननाय मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै अनसुंथाइ होनाय आरो सिमा बारायनाय बेफोर खामानिनि सायाव सोरखारखौ नारसिननो थाखायनो गोदान आफाद इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिपि आफादखौ दानाय जादों आरो खौसेथियै सोरखारखौ नारसिनाब्ला एनडिपिफोरनि थांखिया जाफुंनाय नङा बेनिखायनो एनडिपिनि गासैबो फेक्सन लोगो नांनानै आफादखौ जोनोम होनाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा गुवाहाटी हाइकर्टनि बिथोननि सायाव बिथा खालामनानै आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन एपिएससिआ आसाम सोरखारनि गुबुन गुबुन सार्भिस आरो पस्टनि थाखाय खुंजानाय कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामिनेशन 2020 नि फिथाइखौ मैया फोसावनानै होबाय जेराव एसिएस एपिएस बिडिअ इन्सपेक्टर अफ टेक्सेस एक्साइज आरो गुबुन गुबुन पस्टआव गासै 331आ उथ्रिसारनो हादों 331नि मादाव माखासे बर' बिजाथिफोराबो उथ्रिसारनो हादों बेनि मादाव आसाम सिभिल सार्भिस जुनियर ग्रेडआव अनुपम बर' प्रशान्त गयारी दैथुन औवारी हितेश बर' आसाम पुलिस सार्भिसआव ब्रेन्डन दैमारी बारदै बर' आरो प्रिया बर' इन्सपेक्टर अफ टेक्सआव फुंखा बर' ज्योतिष दैमारी निर्मली दैमारी साब रेजिस्ट्राराव दैथुन बड'सा जिरेन दैमारी श्रीजित बसुमतारी आरो ब्लक जौगाखां अफिसाराव बिरबल ब्रह्म इन्डियान आर्मिनि हेलिकप्टार क्रेश जानायाव 4 सुबुंनि जिउ खहा आरो सासेया दासिमबो गोमानानै दङ इन्डियान आर्मिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हेलिकप्टाराव गासै 7 दंमोन 7नि मादाव 4नि गोथै देहाखौ मोननो हानाय जाबाय आरो सासेया दासिमबो गोमानानै दङ इन्डियान आर्मिनि हेलिकप्टार क्रेश जानाया अरुणाचल प्रदेशनि आपार चियां जिल्लायाव जादों चियां जिल्लानि मेगिं ओनसोलाव इन्डियान आर्मिनि एडभान्स लाइट हेलिकप्टारा फुंनि 10:43 रिंगासो समाव मोनसे हाग्रा ओनसोलाव क्रेश जादों उनाव इन्डियान आर्मि आरो इन्डियान एयारफोर्सनि हान्जाया हेलिकप्टारजों थांनानै रैखा खालामनाय हाबाखौ मावहोदों रिपर्टनि बायदिब्ला बे दान मोनसेयावनो अदेबानि अक्ट'बर दानावनो अरुणाचल प्रदेशआव इन्डियान आर्मिनि गंनै हेलिकप्टारा क्रेश जाबाय थांनाय 5 अक्ट'बरावसो इन्डियान आर्मिनि थिथा हेलिकप्टारा टावांनि साखाथियाव क्रेश जादोंमोन जायजों सासे पाइलटनि जिउ खहा जादोंमोन आरो सासेया जोखोम जादोंमोन बिटिसिनि लेङाइ गाहाय गबिन्द चन्द्र बसुमतारीनि हेंथायै पृथ्वीराज नारायण देब मेसनि बेफ्रुसार बिबुंथि गबिन्द बसुमतारीया बर' हारिनि जोलैनि हांगार मोसौ बोराइजों हाल एवजाया थिग बेबायदिनो बे बैसोआव गबिन्द चन्द्र बसुमतारीया धोरोमनि खामानि मावनांसिगौ होननानै बुंथियो पृथ्वीराज नारायण देब मेसआ पृथ्वीराज नारायण देब मेसआ सोरनिबा एजेन्ट जानानै खामानि मावदों गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोरोन्थि बुजिहोलायनायनि खामानि मावदों आरो समाजजों गनायजायै सासे सुबुं होननानै गबिन्द बसुमतारीया बुंथिनायनि हेंथायैनो पृथ्वीराज नारायण देब मेसनि गोख्रों फिननाय पृथ्वीराज नारायण देब मेसआ फोरमायथिदों दि थांनाय 2014 मायथाइयाव
एनडिबिआव थानाय समाव गबिन्द चन्द्र बसुमतारिया प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनो गांसे लाइजाम लिरहरदोंमोन जेराव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 60% हाखौनो ट्राइबेल नङै सुबुंफोरा आवग्रिनानै दं जायफोरा आयेन बेरेखायै थाफैनाय होननानै लिरनाय दंमोन नाथाय दिनैनि सानाव गबिन्द चन्द्र बसुमतारिया ट्राइबेल नङै सुबुंफोरखौ होखारनाय जानाय नङा आरो गासैबो समान मोनथाय मोनगोन होननानै राजखान्थि खालामनो नागिरदों होननानै बुंथियो पृथ्वीराज नारायण देबमेसा। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि गबिन्द चन्द्र बसुमतारिया बर' हारिनि जोलैनि हांगार गासैबो एनडिएफबिनि केडारफोरखौनो थगायदों आरो बेफोरबायदि सुबुंनि थाखायनो बिटिआरआव फिन सिन्डिकेट राज आरो दालालनि राज जाफिनदों। लोगोसे आसाम सोरखारनि नखर बिफाना श्रीरामपुराव जानाय सिन्डिकेट केसआव गाज्रि मुं मोनफानो गोनां जादों होननानै बुंथियो आरो बेफोरबायदि सुबुङानो गुबै सालायग्रा जाय आसाम सोरखारखौ माब्लाबाबो गोजोनै थानो होआखै होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि गबिन्द चन्द्र बसुमतारिया सासे ट्रेनिं गैयि एनडिएफबिनि केडार नाथाय गावनि सोलो आरो लुबैनायजों बिथाङा एनडिएफबिनि मासिगिरिनि पस्टखौ दखल खालामनानै लादोंमोन नाथाय दिनैनि सानाव गबिन्द चन्द्र बसुमतारिजों साबेसे एनडिएफबिफोरा लोगोआव दंफायो होननानैबो सोंथि खालामो बिथाङा आरो जुदि गबिन्द चन्द्र बसुमतारिनाव गावनिफ्राय अदेबानि पृथ्वीराज देब मेसनिफ्राय बांसिन एनडिएफबिनि मदद दंब्ला पृथ्वीराज नारायण देब मेसआ बड'लेण्ड एंगारगोन आरो जुदि गबिन्द चन्द्र बसुमतारिखौ एनडिएफबिफोरा पृथ्वीराज नारायण देब मेसनिफ्राय खमसिन मदद होयोब्ला गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथाङा बिटिसिनि डिपुटि चिफनि बिबानखौ एंगारनांगौ होननानैबो बुंथियो आरो गोहो दंबा बे चेलेन्जखौ एबा बादायलायनायखौ गनायनानै ला होननानैबो बुंथिबावो बिथां पृथ्वीराज नारायण देब मेसआ। बेनि अनगायैबो बुंथिबावोदि मोसौ बोराइजों हाल एवजाया थिग बेबायदिनो गबिन्द चन्द्र बसुमतारिया बे बैसोआव धोरोमनि खामानि मावनाया गाहामसै जुदि राजखान्थि खालामोब्लाबो मोजाङै खालामनाया गोनां नङाब्ला उन जोलैया बिथांखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा लोगोसे उल्थां फाल्थां खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव था नङाब्ला आरोबाव गबिन्द चन्द्र बसुमतारिनि गुबै चरित्रखौ बेखेवनानै होगोन होननानै चेलेन्ज खालामबावो बिथां पृथ्वीराज नारायण देब मेसआ। दिवालीनि सिगांनो कार्बि आंलंआव गोबां हाथियार हमनो मोन्दों। कार्बि आंलंनि एलिफेन्ट केम्पनि साखाथियाव थानाय धनसिरि रिजार्भ फरेस्टआव गोबां बिबांनि हाथियार हमनो मोन्दों। मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै सिग्रोमनायाव दिपु पुलिसआ थरनै ग्रेनेड AK-47नि मेगजिन गर 69 गोथां गुलि SLRR राइफलनि गर 2 गुलि आरो पिस्टलनि मोनथाम मेगजिन हमनो मोन्दों। हमनो मोननाय बेफोर हाथियारखौ डिमासानि हाथियार लाग्रा आफाद DNLTनि होननानै सन्देह खालामनाय जादों। डिब्रुगड़ जिल्लानि ट्रेन्सपर्ट अफिसाव मावनाय जुनियर एसिस्टेन्ट DTMनि गगैखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा हमनायनि उनाव बिथांनि न'आव सिग्रोमहैदोंमोन जेराव बिथांनि न'निफ्रायबो 9,30,000 रां हमनो मोन्दोंमोन। बेनि उनाव फिन डिब्रुगड़ जिल्लानि ट्रेन्सपर्ट अफिसनिनो DTO सन्जीब हाजरिकानि न'आवबो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा सिग्रोमहैदों जेराव DTO सन्जीब हाजरिकानि न'निफ्राय 7,03,800 रां हमनो मोन्दों आरो 87,000 गोजाम रां बिलाइ अदेबानि दा बाहायजायै गोजाम रांनि बिलाइखौ हमनो मोन्दों। मख'नो गोनांदि रां जाख्ल'नायनि दायाव DTMनि गगैखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा हमदोंमोन। लामानि टेक्सखौ अफलाइननि गेजेरजों होनो थाखाय 700 रां दाबि खालामदोंमोन बिथाङा आरो बिथांनि जानानै दालाल पंकज सैकियाया 700 रांखौ लादोंमन। नाथाय रां लाफैबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजानो गोनां जादोंमोन। बेनि उनाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ हमनो थाखाय रायजो राजाफ्रा गोख्रोङै दाबि दैखांदोंमोन। बेनि उनावनो दा डिब्रुगड़ जिल्लानि ट्रेन्सपर्ट अफिसनिनो DTO सन्जीब हाजरिकानि न'आव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा सिग्रोमनानै DTO सन्जीब हाजरिकानि न'निफ्राय 7,03,800 रांखौ हमनो हादों। गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन GMCआव रांनि बेले बेजे खालामनायनि दायाव 7 दाइनखौ एरेस्ट खालामदों आरो हमजानाय 7 दाइनखौ चिफ मिनिस्टार्स भिजिलेन्स सेलआ सानबानि कास्टडियाव लानानै थांबाय। एरेस्ट खालामजानाय 7 दाइननि मुङा फारियै बाबुलाल शर्मा, आफिस आहमेद, शंकर मेधी, रामाकान्त सैकिया, इलन बेगम, चित्तरंजन दत्त, हिरण्या बर्मन आरो दिनेश जायसवाल। GMCआव जानाय रांनि बेले बेजेनि सायाव अजद मोननायनि उनावनो चिफ मिनिस्टार भिजिलेन्स सेलआ गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन आरो बेनि उनावनो 7 दाइनखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो दासिमबो सानैया खारखोमानानै दं होननानै मिथिहोदों। फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय 7 दाइन सुबुंफोरा गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसननिफ्राय नंखाय बिल जमा होनानै गोबां रां बख'गासिनो दंमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।